आरो बिनिनो बिदिन्थि महरै जोंहा फैगौ नभेम्बर दाननि 25 खालाराव जोंनि 10थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि बे बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ जोङो गुवाहाटीयाव थानाय शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बे हाबाफारियाव बलिउडनि एबा हिन्दी सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि बिथां पद्मनि कालापुरे बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बिनि अनगायैबो भारत हादराव थानाय गोबां गोजौ थाखोनि मिउजिक डाइरेक्टर फिल्म डाइरेक्टर बा महरगिरिफ्राबो बाहागो लागोन जों आसा खालामदों बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों निश्चय जोंनि इयुन जोलै महरगिरिफोरा थुलुंगा मोननो हागोन दा जियानो जा गोबाव बिबुंथि लाखिनो सानाखै जोंहा बिथां एंखरा मेथाइ दोंसे रोजाबनो होदों मेथाइ रोजाबगिरिथ' नङा अब्लाबो आं रोजाबनो नाजागोनसो दा बेवहाय गोबां मेथाइ रोजाबगिरिफोर दङ जोंहा गुलजार आजिज बिथाङाबो दङ जोंनि भइस अफ बड' बिसाजों खुंजानाय जे सिंगिं कम्पिटिशन बिदि चेम्पियन जोंहा जा लैथोमा मुसाहारि दं गुलशन गयारी दं गोबां मेथाइ रोजाबगिरिफोर दङ दा आंनिफ्राय आं दोंसे रोजाबनो नाजानि हेल' Ku
गोजोन्थों थेंक इउ